माखासे सान सिगां बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सेन्द्रिजरा नारखोबिल गामिनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव फैफिनबाय। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो दोलो सोलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेबायदिनो सोलिफु दाननि थांनाय 15 खालार सानखालि जमदुवार बियाबनि सिङाव थानाय सेन्द्रिजरा नारखोबिल गामिनि माखासे रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैदोंमोन। बे सोद्रोमाफोरा दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफैफिनबाय। बिपिएफ दोलोआव हाबफैनानै इउपिपिएल दोलोआव फैफिननाय सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा थांनाय 15 खालार सानखालि सेन्द्रिजरा नारखोबिल गामिनि माखासे रायजो राजाफोरखौ जेबो मिथिया हसिया बिपिएफ दोलोआव जयनिं जाहोदोंमोन। जेबो मिथियैयाव बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरा दिनै फिन इउपिपिएल दोलोआव फैफिनो। बे सोद्रोमाफोरखौ दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आफादगिरि सुलेमान नार्जारी, गाहाय नेहाथारि अनिल मुर्मु बिथांमोनहा बाहागो लानानै बरायनानै लायो। जयनिं हाबाफारि लानाय जादों। दाख्लै थांनाय बे मासनिनो 15 थारिखआव बिथांमोनहा बिपिएफआव जयनिं जाहैदोंमोन, खिन्थु बिथांमोनहा बुंदों माने जेबो मोनथिया। दा बिथांमोनहा बेनिखायनो दिनै जोंनि इउपिपिएल न'खरावनो जयनिं जानो थाखाय बिथांमोनहा खावलायहरनायखाय दिनै बिथांमोनखौ जोङो इउपिपिएल तरफनिफ्राय दिनै बरायदों। आरो स्पेसियेलि जों दिनैहाय बेवहाय 4 नं जमदुवार ब्लक हिसाबै जोंनि जमदुवार ब्लकनि आफादगिरि आरो बेबायदिनो नेहाथारि भाइस प्रेसिडेन्ट आरो प्राइमारिनि भाइस चेयारमेन आरो प्रेसिडेन्ट बेबायदिनो जों जयै फैनानै बिथांमोनखौ इउपिपिएल तरफनिफ्राय बरायनाय जाफिनदों जोंनि इउपिपिएलआव फैफिननो थाखाय। मानो होनबा बिथांमोनहा गावसोरनो खुगाजों बुंदों जे जों जेबो मोनथियामोन, जोंखौ बेबायदि मोनसे जानायनि प्रग्राम दं होननानै लेंहरनाय जादोंमोन। दा बेवहाय थांनायावहाय जोंखौ जयनिं होदों होननानै गावसिनि खुगानिफ्राय बुंदों। जों रावखौबो बबेबा पार्टिखौ जों बखिनो थाङा, खिन्थु बिथांमोनखौ दिनै जोङो बरायना लाफिनबाय। बिथांमोनहा लेंहरनायखाय बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो थारैनो दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायखौ दिनै मोजां मोननानै बिथांमोनहा बे दोलोआवनो फैफिनबाय। बेखिनियानो आरो जोंना जमदुवार ब्लक हिसाबै, आरो जमदुवार ब्लकल' नङा, सारा जोंनि बिटिसिनि 40टा समस्तियाव बयबो साखाफारा माने इलेक्सनल' जानांसिगौ। आरो बेवहाय खुनु खोथा गैया, दिनै इउपिपिएल हिसाबैनो बेवहाय 40टायाव 40टाया देरहागोनखौ जोङो नुहुरबाय थादों। आरो जमदुवार हिसाबैथ' बुंनो थाङा, बाव 100आव 100% बाव देरहासार जागोन आरो जायखि बिजाथिखौ होआ मानो। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं
6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।